खुलुमबाय नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'हाय बर'नि खालायहरफिना स' नोंथांमोनाहाय नुखाबाय थाम्बनेलावहाय मानि थाखाय कन्टेन्ट लाबोदों दिनै नोंथांमोना बाना लाखाथारथाबनो नङाबाहाय माने 1000 थाखा फाइन नांगोन आरो ना 1000नि बासिम थांगोन बायदि होनो फाइना स' नोंथांमोनाहाय फ्रियावनो बाना लाखा नोंथांमोना नुखाबाय 14 डिसेम्बर 2024 नुखाबाय नोंथांमोनाहाय बिनि उनावहाय माने फिस दाननांगोन आरो ना फैसा पे खालायनानैसो नोंथांमोनाहाय गावनि आधारखौ आपडेट खालायनो हागोन आरो ना ओमफ्राय बिनिफ्रायहाय डकुमेन्ट्सआ नोंथांमोना मा नांगौ पेन कार्ड पासबुक बिदि आरो ना ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट होयोबा मोननैयावबो जायो बेबायदि मोनसेयानो मोननै जायो स' नोंथांमोनाहाय बानायना लाखादो आं भिडिअखौ डिटेल्स होगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नाय आरो बानाय आरो ना आङो फारि फारि खोन्थालांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ रटेट खालायदो आरो नायदो होमबालाय जोङो गोबाव खालामासै स्टार्ट खालामसै ना मारै हा अके दे होमबालाय जोङो लिंकआव हाबसै डिसक्रिपसनाव दं लिंकआहाय आं गाहायाव होखाबाय नोंथांमोना बेयाव क्लिक खालायदो अब्लानो नैबायदि नुजाहैबाय आरो ना मोनसे ओमफ्राय स' नोंथांमोना स्क्रिनाव हाबदो स्क्रिनाव लांसै स' नोंथांमोना नैबायदिहाय माबा मोनखागोन आरो ना वेबसाइट आङो बे डिसक्रिपसनाव होना दोनखाबाय बेखौ नोंथांमोना क्लिक खालामबानो डाइरेक्टहाय नैबो गेवखागोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना मायाव थुनांगौ नैबे लगिनाव थुनांगौ आरो ना नैबाव थुबा नैबिदि फैबाय आंना सार्भारा एसे डाउन ना ओंखायनो ओमफ्राय बिनिफ्राय नैबाव मा दङ इन्टार आधार नाम्बार बेयावहाय नोंथाङा गावनिहाय आधार नाम्बारखौ थुनांगोन आरो ना ओमफ्राय बिनि उनावहाय नैबाव खेबसा नैबे माबा दंना बे नाम्बार दं बेखौ बेयाव होनांगोन आरो खेबसाखौ स' होमबालाय आङो नैखौ थुग्रोसै ओमफ्राय बिनिफ्राय खेबसाखौ थुबाय आङो 2CR 2E अब्ला नैबे थुनाया जाबायबा मिलायबायबा ओमफ्राय बिनिफ्रायहाय लगिन OTP फैगोन आरो ना बेयावहाय नोंथांमोनाहाय क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना बे आधारजों मबाइलजों लिंक जाथारनांगोन बिनिफ्रायहाय OTP हाबगोन ओमफ्राय बिनिफ्राय OTP थांबाय बिनि उनावहाय आं OTP थुनसै आरो ना दसे थांनाय र' दाबो फैथ'वाखै ओमफ्राय नै आङो माबाखौ थुखांबाय बिनि उनावहाय मा होनांगौ लगिनाव थुदो आरो ना लगिनाव थुबाय दसे नेनांगोन ओमफ्रायहाय सार्भार एसे माबा जायोना ओमफ्राय बिनिफ्राय नुबाय नै नोंथांमोना डकुमेन्ट्स आपडेट नैबो नुखाबाय नै नोंथांमोना नैबे गोजाखौनो दं नै दिस सार्भिस उइथ फ्रि अफ कस्ट टिल 14 डिसेम्बरसिम थागोन आरो ना बेयो माने नोंथांमोनाहाय फ्रियावनो बानाय मोनगोन ओमफ्राय जुदि 14नि उनाव बारोबा माने नोंथांमोना 1000 बा 5000सिम थांगोन बायदि होनदों फाइन पे होनानैसो पे खालामनानैसो दा माबा बानायनांगोन आरो ना ओंखायनो नोंथांमोना दानो बानायना लाखा ओमफ्राय आङो नैबाव थुनसै नोंथांमोनाबो बेयाव थुबानो जाबाय बिनि उनावहाय बेयाव मा फैगोन अबभियासलि इउर डकुमेन्ट्स आपडेट सार्भिस नैबाव गाहायाव मा दं नेक्स्ट पेज दं ओमफ्राय बेयाव नोंथांमोना नेक्स्टआव थुबानो जाबाय आरोखि ना बेयाव थुनांला ओमफ्राय आरो बेयाव फैबावगोन नै मोनसेबाव हाउ टु वार्ड बे माखासे खोन्थाय दं ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव थुबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बिनिफ्राय ओरै नामाबो फैजोब्बाय ओरै प्राइभेट ना ओंखायनो आं एसे ब्लार खालायदो आरो ना ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना ओरै बोख्लायबा नैबावहाय नुगोन नैबे I verify that the above details are correct नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नेक्स्ट अपसन फैगोन नैबे गाहायाव ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट अपसनाव फैबा थुबानो जाबाय आरोखि ना होमबानो बैयाव आपल'ड डकुमेन्ट्स नैबे थांबाय सेकेन्ड भेरिफाइ जाबाय आरो ना ओमफ्राय बेनिफ्राय लास्टनिया साबमिट जाहैगोन डकुमेन्ट्स आपल'ड खालामसिगोन डकुमेन्ट साइज देन 2 MB जाथारनांगोन होन्दोंना बेयावहाय नोङो सापर्टेड फाइल फर्मेट माखौ सापर्ट खालामो होमबा JPG जानांगोन नङाबा PNG नङाबा PDF जानांगोन आरो ना होमबासो नोंथांमोना बेयावहाय एक्सेप्ट खालामगोन आरो ना आरो बेबो मा 2 MBनि बारा जानो मोननाय नङा 2 MBआनो लिमिट आरो ना ओमफ्राय स' नोंथांमोनाहाय बेयावहाय माखौ सेलेक्ट खालामनो माबानो जाबाय आरो नैबे प्लिज आपल'ड प्रुफ द आइडेन्टिटि POI डकुमेन्ट्स बेयाव नोंथांमोना गावनि डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन बेयाव मा दं नै बेयाव गासिबो दंजोबखायो आरो ना माबाखौ नायो ड्राइभिं लाइसेन्स डिसप्ले आइडेन्टिटि कार्ड दं जेन्डार एक्सेप्सन दं इन्डियान पासपर्ट दं किसान फट' पासबुक दं किसान माबाखौ होनांगोन आरो PM किसाननिखौ ओमफ्राय MJ रेगानि दं जब कार्डनि मार्कशिट सार्टिफिकेट इसु बर्ड इडुकेसन मानिखौ होयो आरो ना दंजोबो मेरिज सार्टिफिकेटबो होनो हायो नेम एक्सेप्ट गार्जेन नटिफिकेसन निउ गेम अल दा डकुमेन्ट्स बेफोरखौ होनो हायो डाइभर्सनि पेन कार्डबो होनो हायो ओमफ्राय मा दं पासबुक उइथ दा फट'ग्राफ इस्यु दा फट' सेक्टर बेंक माने पासबुक आङो माखासे बोख्लायला ओमफ्राय बेयाव दंबाय आरो ना मेरला अपसन दं फट' आइडि दंलाजोबो नै गासिबो स्कुलनि बे सार्टिफिकेट दंलाजोबो फट' आइडेन्टिटि स्टेन्डार्ड सार्टिफिकेट दंलाजोबो नै गासिबो नोंथांमोनाहाय होजोबनो हागोन आरो गासिबो
ओमफ्राय बिनिफ्राय आं माबाखौ होनसै आरोना पासबुक विथ फट' इसु नङाबा पेन कार्डखौ आं क्लिक खालामबाय पेन कार्ड क्लिक खालामबा बिदि फैगोन नोंथांमोना डकुमेन्टारि एडभाइजारि फैगोन ओमफ्राय बेयाव अके थुबानो जाबाय आरोना नोंथांमोनाहाय पेन कार्ड सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय नैबे भिउस डिटेल्स आपल'ड डकुमेन्ट बेयाव थुबानो जाबाय बिनि उनावहाय नोंथांमोना बिदि फैगोन कन्टिनिउ टु आपल'ड बेयाव थुबानो जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोनाहाय फाइलाव नोंनि फाइलाव हाबनांगोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आङो नागिरसै र' एड खालामसै आं बानायखानाय दङ माइ फाइल ओमफ्राय बेनिफ्राय डकुमेन्टस थांबाय ओमफ्राय इमेज टु PDF ओमफ्राय बेयो आं मा खालामदोंमोन नैबे भटार पासबुक पेन कार्ड आं बानायदोंमोन ना बेयावहाय सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय गाहायाव नैबेयाव अके फैगोन नैबेयावहाय नोंथांमोना थुबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै आपल'ड जाबाय ओमफ्राय बिनिफ्रायहाय आरो गाहायाव थांबावगोन मोनसे दंबाय नै मोननै होनांगौ आरोना जायखिजाया आपल'ड प्रुफ एड्रेस प्रुफ नोंथाङा माबानांगोन आरोना बेनिफ्राय आङो देन पासबुक किसान पासबुक गासिबो दंजोबो आरोना आं दहाय खोन्थाखाबाय बेखौ रेशन कार्डबो होजायो गभर्नमेन्ट स्टेट बेंक पासबुक स्टेन्डार्ड बेंक एकाउन्ट स्टेटमेन्ट क्रेडिट कार्ड आं बेंक एकाउन्ट होगोन आरोना आङो नैबे पासबुक विथ फट'ग्राफ इसु बेंक सेक्टर बेखौ होनसै आरोना RBI डिउटि ओमफ्राय बेयाव अके होबाय बेनिफ्राय आङो नैबेयाव मा भिउस डिटेल्स उनाव बेयावहाय नोंथांमोनाहाय आपल'ड खालामदों आरोना गावनि फाइलाव हाबनानै ओमफ्राय खुलिनानै डकुमेन्टआव हाबबाय आङो डकुमेन्टस ओमफ्राय इमेज टु PDF बेवहाय पासबुक हाबबाय ओमफ्राय नोंथांमोनाहाय नैबेयाव अके दं नैबेयाव थुबानो जालायबाय आरोना बे जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबे गाहायाव दङ नै I hereby give a consent that information documents बेयावहाय नोंथांमोना नैबेयाव क्लिक खालामनो जाबाय अब्ला मा फैबाय नैबेयाव नेक्स्ट फैगोन नै नेक्स्टआवहाय नोंथांमोना थुबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिदि फैगोन प्लिज कनफार्म योर डेमोग्राफिक डिटेल्स द डकुमेन्ट एक्जेक्टलि मेट्स विथ द डेमोग्राफिक डिटेल्स आधार माने गासिबो थिगैनो दंजोबखायोबा नोंथांमोना मा बेयावहाय अकेआव थुनांगोन आरोना गासिबो होमबानो साबमिट थांबाय बिनि उनाव दसे वेट खालामनांगोन नोंथांमोना नुबाय नै बेबायदि आरोना दसे नेनांगोन माने टावार एसे डिस्टार्ब आरो टावार माने एसे लड जायो बारना लाखाथारनो उनावबाथ' जासिनायसो दंबावा दसे नेबाय बेयाव बिदि फैबाय नै डियार रेसिडेन्ट दिस सार्भिस फ्रि कस्ट सैद' बेखौ खोन्थाहरबाय आरोना नटिस होनानै ओमफ्राय बेनिफ्राय नैबे गाहायावहाय साबमिट दं नैबे गाहायावहाय साबमिटआवहाय थुबानो जाबाय आरोना होमबानो नैबेयाव सेकेन्ड सिखारबाय ओमफ्राय बेनिफ्राय मा साक्सेस जानायखौ देखायगोन आरोना बिरो साक्सेस नै थांबाय बे जाबाय ओमफ्राय बेयावहाय मा दं गाहायाव एक्न'लेज बेयावहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोनाहाय नायनो हागोन आरोना ओमफ्राय बेयावबो एक्न'लेजखौ नायसै नै डाउनलड खालामनानै एडभार्टाइज जादों आंबो पस्ट खालामबाय एक्न'लेजमेन्ट ओंखारजोब्बाय नै गासिबो बेबायदि आरोना साबमिट जाबाय बे जाबाय